रुसु रुसु फैलो थांलायबाय नैबे खप्तायाव। हेलौ लोगोफोर, मा खबर? आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं बेंगालराव मा खामानि मावो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थिनो सानदों आरोना। फिसा भिडिअ बारा गोलाव जानाय नङा, फिसा जागोन। ओमफ्राय ड्रेसफोरखौ गानखाबाय आङो। नै ड्रेसआबो मा दं इयाव, मेथाइ फेक्टरि। बे टफिबो दंलै, नै टफिया, नै टफिया बेखौ गानसिगोन। ओमफ्राय गाननानै ओंखाम थांसिगोन आरोना। दा समा जादों दुथा जाबाय, माने बेलासिनि दुथा। फुङाव थांदोंमोन, फुङाव जों साब्रै थांदोंमोन 8टायाव। ओमफ्राय 8टानिफ्राय 10टायाव जों सानै फैग्रोबाय रेस्टआव। ओमफ्राय 4 घन्टा रेस्टआ। ओमफ्राय सानैया दा फैसिगोन दुथायाव फैसिगोन सानै। ओमफ्राय फैनानै बिथांमोना थांगोन 6टायाव थांगोन मोनासिनि। ओमफ्राय जों सानै थांलायसिगोन दुथायाव। बिदिनो आरोना फाला बदल। ओमफ्राय साबा गासै साबानि दिनै सासेया सुथि। सासेया उन्दुगासिनो आरोना, सुथि नालाय उन्दुनायानो आरो उन्दुनाय। आंबो उन्दुदोंमोन दसे, ओमफ्राय उथिबाय दा डिउटियाव थांसै। दा नै उन्दुनाय, ओंखाम जानो थांना नामा। रुसु रुसु फैलो थांलायबाय नैबे खप्तायाव। ओंखाम जाना हा उलुले फैबायनो बिथांमोना रेस्टआव फैबायनो आरोना। ओमफ्राय जों थांसै दा। सासेया नै रेडि जाबाय दं, ओमफ्राय थांसै। अखा हादोंमोन नामाब्रा, बा सान्दुं दुंदो आरोना। ओमफ्राय थेवबाबो गरम गैया। जोंनि बिटिआराव बोरै मिथियाथ' जों बिराद गरम होननाय खोनादों। ओमफ्राय जोंनाव बेयाव इमान गरम गैया सान्दुं थाबाबो। लोगोफोर थांसै खामानियाव ना मा होनो? नायलांबाय थादो जोबजासिम भिडिअखौ। आरो चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाबा साबसक्राइब खालामदो। लोगोसे बेल आइकनखौबो दबायना होदो। थांसै आरोना। फाय थांनोसैलै, सेन्देल गानग्रोनोसै। सिरि बेवहायबो थाजोबो, गासिबो थायोलै जोंनि बिल्डिंआवनो गासिबो थाजोबो खामानि मावग्रा माखाया। दा नैनो आरोना जोंनि खामानि मावग्राया नैनो। ओमफ्राय जों दा सिगाङाव थानांगोन। सिगाङाव थानानै खामानिखौ मावनांसिगोन आरोना। दा नै सिंखिजा हाबग्रोगोन जों, गेजेरखैजा हाबग्रोनानै ओंखाम जाहैग्रोगोन। बायलाया बायमोन लासो बेयो सारा जों हाब्बाय आरोना हटेलाव। बेयो केक रुम, बेखैजा केक रुम। ओमफ्राय ओंखाम जाग्राया एसे आंखैजा। केक जानोबो केक। मा ओंख्रि दङ नोंलायनि जोंनो? साम्बार, बे साम्बार बेयो फुंनियालै ओमफ्राय वाइट राइसआ। ओमफ्राय दा मानसि बोरायावनो दंजोबो। लोगोफोर ओंखाम जाखांबाय, ओंखाम जाखासेया जाखाङाखै दाबो। थांसै जोङो दा बाहेरायाव थांनांगोन दै डिउटियाव। बाहेरायावसो आं थांग्रोनोसैलै ना मा? थांसै दा। ओजा गोजौ फैयाबो दङ खामानिया, मेथाइ आरि बानाय साखैजा। ओमफ्राय नैजा काउन्टाराव नाय। ओमफ्राय मोनसे स्टल थालांबाय, बाहेरायाव थांसै। जोंनि थानाय बिल्डिंआ बेनोमोन। बेवहाय काउन्टाराव बेवहाय टिकेट दाननांगौ। टिकेट दाननानै माने आरोना बेवहाय मसाला पुरि 20 थाखा, पानिपुरि 20 थाखा। बेवहाय सब मानसि थायो। बेवहाय टिकेट दाननानैसो बैजाय थांनानै मोनजायो आरोना, टिकेटखौ होबासो। बानायो बे दं बेवहाय नै पानिपुरि आरि मोनजायो, मसाला पुरि माबा माबि बेवहाय मोनजायो।
सामस जानायाव थायो ओमफ्राय दैया हेन्ड वाशआ बेवहाय थाजोबो आरोना ओमफ्राय जों थायो नैयाव माने ओरैनो थायो आरो जनानै जों बेयाव जनानै थाबाय थायो फुङाव मानसि गैयाबाथाय बेयाव जनानै थायो ओमफ्राय जों नैखौ नायथांनांगौ नैफोरखौ ओमफ्राय दासो खोथिबायना आङो ग्लासफोरखौ नायथिंनांगौ ओमफ्राय साफा खालामबाय थानांगोन आरोना जों एनि टाइम बेफोरखौ बेफोराव दाखोर दाखा गोलैनायखौ साफा खालामबाय थानांगौ ओमफ्राय मानसिफोरा जाखांना बैहाय प्लेट दोनो ओमफ्राय प्लेटखौ जोङो एकजा लाबोगोन एकजा लाबोनानै गब्लंखैजा हरबानो जायो माने आन्टिमोना थायो इयाव सुग्रा बेयाव गब्लंखै हरबानो जायो जोङो ओमफ्राय बाखिजा गेसआ पार गोलाव गोलाव गेसखाना लोगोबा माने जोंनिया एसे साजायनाय आरोना दखाना एसे साजायनाय बिफांफोरा फिसा फिसा बेवहाय जों फुङावनो दै होनांगौ दै होनानै माने बै साफा खालामनाय दै होनानै माबानांगौ ना बिदि दा लोगोफोर खिन्थु पुरा जेखैजाबो सिसि केमेरा गोजा दै जेखैजाबो नै बेफोरबायदि सिसि केमेरा नै इयाव सिसि केमेरा जों दानो माला खालामनो हाया इयाव माने खालामगारा जाखागोन भिडिअ खालामनाय खालामनाय नङा देसं मा होनो मानसि गैयाखौ एसे खालामदो ना आरो मबाइलबो लानो होयो एख'ना खिन्थु सेरबाय थानो आरोना खामानि जाबाथाय माने मा होनो मानसि ओरै फैबाय थायो लेथ्रा जाबाथाय साफा खालामबाय थानांगोन खिन्थु सेरबाय थानो मोना मानसि गैयाबा सेरजायो लेथ्रा जायाबाथाय एख' नङा लोगोफोर बेनोमोन आरो खामानिफोरखौ आं खोन्थिबाय थानि नोंथांमोननो आं मा मावो खामानिखौनो मावना खोन्थियाखै दा नोंथांमोननो मावना खोन्थिनांगोन नङा होमबा ग्लास सुगारनायनि स्टेप आरोना ओरैबा ग्लास सुगारनाय पेपारानो गैया दा स्टराव लायनांसिगोन आरोना पेपारखौ ग्लास सुगारनो नागिरदोंमोन बे पेपारा दा लायग्रोनोसै आङो नंला लोगोफोर दा नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो चेनेलखौ दासिमबो साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामना हो आरो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना हो आरो बिदि ससेल' आरोमोन ना बेखौ नोंथांमोननो खोन्थिनो होननानै आं बेंगालराव मा खामानि मावबाय दं बेखौ खोन्थिनो होननानै आङो बेनि भिडिअखौ बानायनाय जाबाय ओमफ्राय लोगो मोनसिगोन जों नेक्स्ट भिडिअ लोगोफोर थ' दिनैनि थाखाय बाय बाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ see you